मोनसे गामियाव सासे बिमा दङमोन। बे बिमाहा सासेल' बिसाज्ला दङमोन आरो गावनि सासेल' बिसाज्लाखौ बै बिमाया गोबाङैनो अनोमोन। गथ'आ बिमाजों गेलेयो, गथ'आ बिमानि बाथ्राफोरखौ लायो आरो गथ'आबो बिमानि थाखाय गासैबो खामानिफोरखौ मावो। बिमानि गथ'आनो बिमानि थाखाय बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन उपहार होननानै जों बयबो मिथिगौ। बेबायदियैनो बै गथ'आबो बै बिमानि थाखाय बयनिख्रुइ साबसिन उपहार। अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, मे दाननि नैथि सप्ता, डेट मिन्स नैथि बाराव मोननाय जिथु रबिबार दङ, बै रबिबारावहाय बुहुमनाङैनो मादार्स डे होननानै सेलिब्रेसन खालामनाय जायो। प्रियफोर, दिनै आङो बे मादार्स डेनिनो बिसय बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय बाथ्राखौ आङो मोनसे सल'नि गेजेरजों जागायजेनदों आरो बे सल'आ नोंथांखौ गोबां आशीर्बाद होगोन। बे सल'नि गेजेरजों नोंथाङा मोनसे गोबां थुलुंगानायखौ मोनगोन। दा बेयावहाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नोंथांमोना खोनासंगोन आरो इसोरनि बोसोना मा बुंदों बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ खोनासंलांगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला, नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ गुबुननो लागैबो शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला आरो जोङो सल' फारसे आवगायलांदोनि। बै बिमानि गथ'आ गावनि बिमाखौ गोबां अनोमोन। बेयावखायनो गासै बिमानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिसाज्लाया सानफ्रोमबो हास्थायोमोन आरो बेबायदिनो थारैनो बिसाज्लाया बिमानि गासै हास्थायनायफोरखौ मोनफानि उनाव मोनफा मोनफानि उनाव मोनफा जाफुंसार होबोदों। बेयावखायनो बिमाया सानसेखालि गावनि बिसाज्लाखौ बुंबाय, बिसाज्ला, नोङो आंनि सनानि दुखान होननानै। मानोना बिमानि थाखायबो बिसाज्लायानो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिनमोन। बिसाज्लाया गावनि बिमानि सिमांफोरखौ जाफुंसार होनो थाखाय बियो सोहोर फारसे, नोगोर फारसे आवगायलांबाय आरो नोगोराव थाहैबाय, खामानि मावहैबाय, साख्रि मावहैबाय। बिसाज्लाया सोहोराव गोबाव बोसोर थानायनि उनाव न'आव फैफिननो थाखाय थाम-थिम जाबाय गावनि बिमाखौ लोगो हमफैनो थाखाय। जेब्ला बिमाया गावनि बिसाज्लानि फैफिनगोनखौ मोनथिबाय, गोबां रंजाबाय आरो रंजानायजों गावनि न'फोरखौ साजायबाय। गासै गामिनि मानसिफोरनो खोन्थादों, आंनि बिसाज्लाया फैफिनसिगोन, आंनि बिसाज्लाया फैगोन होननानै बयनोबो खोन्थादों। आरो जोबनायाव गावनि बिसाज्लानि थाखाय बिसाज्लाया जाफोरखौ जानो मोजां मोनो, गाहाम मोनो, बैफोरबादि जानायफोरखौ गासै आइटेम्सफोरखौ बिसाज्लानि थाखाय थाम-थिम खालामनानै दोनदों। नाथाय खाफालनि गेलेनाय, गोबां दुखुनि सम फैलायबाय, गोबां दुखु जालायबाय। खोथाया जाहैबाय, बिनि बिसाज्लाया जेब्ला न'आव सफैयो अब्लाना मोनसे गिदिर बेरामखौ लानानै, गोबां गिथावना बेरामखौ लानानै फैबाय। दा बेयावखाय न'खराव गासैबो दुखु जाबाय। बिमाया गोसोआव बायग्लिबाय, थेर बेथेर जाबाय। जि सिमांफोरखौ सुजुदोंमोन, जि सिमांफोरखौ बिसाज्लाखौ लानानै सिमां रनसायदोंमोन, बिसाज्लाखौ जिबायदि खालामनो हास्थायदोंमोन, बैफोरबायदि गासै सिमांफोरा बायफ्लेनाय बायदि गोसोआव नांबाय। बिमाया गोबां दुखु मोनबाय। बिसाज्लानि गिथाव बेराम जानायजों लोगोसे बिमानि गासै जि सिमांफोर दंमोन, गासै सिमांफोराबो खैफोदाव गोग्लैजोबदोंमोन। बिसाज्लानि बेबायदि गिथावना बेरामावबो बिमाया हार मानियाखिसै। बिमाया सान हर बिसाज्लाजों लोगोसे नांथाबफाबाय। बिनि बेरामाव बिखौ हौसला होबाय, बोलो होबाय आरो बिसाज्लाखौ बियो हस्पिटालाव लांबाय आरो हस्पिटालाव गासै 7 हर 7 दिन बिसाज्लाजों लोगोसे थाफाबाय, केयार खालामबाय। बिमानि बेबायदि कनफिडेन्सखौ नुनानै बेरामि बिसाज्लायाबो गोसोआव बोलो मोनदों। बेनि उनाव माखासे दानफोरनि उनावहाय बिनि बिसाज्लाया थारैनो मोजां जाबाय। मानोना बिनि बिमाया गावनि बिसाज्लानि थाखाय गोबां इसोरनाव आरजबो गाबदोंमोन आरो बे गासैखौबो इसोरा खोनासंदों आरो इसोरा सहाय होदों, इसोरा सोखानानै होदों। आरो बै गथ'आ थारैनो मोजां जाबाय। आरो बिनि उनावहाय जों नुफिनबावनो मोनबाय बे सल'आवहाय जे बिनि बिमाया गासै जि सिमांफोर सुजुदोंमोन, बे सिमांफोरा आरोबाव खनसे लुखांफिनजाबाय आरो बे गासै सिमांफोरा गोथां जाफिनबाय। मानोना बिसाज्लाखौ लानानै बिमाहा जा सिमांफोर दङ, बे गासै सिमांफोरा जाफुंसार जाबावसिगोन आरो बिसाज्लायाबो बे गोहोखौ लानानैनो आरोबाव खामानि मावफिनबाय। अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, बे सल'नि गेजेरजों जोङो बेखौनो सोलोंनो हायोदि दुखु आरो मोजांनि समावबो बिमाया थानानै गथ'जों लोगोसे गथ'खौ सहाय होदोंमोन। जों बे सल'नि गेजेरजों नुनो मोनदों जे बिसाज्लाया जेब्ला खामानि मावनो थांदोंमोन एबा खामानिनि थाखाय हास्थायदोंमोन, बै समावहाय बिमाया गावनि गथ'जों लोगोसे थानानै गथ'खौ खामानि मावनायाव थुलुंगा होदोंमोन, सिमांखौ जाफुंसार होनायाव थुलुंगा होदोंमोन। आरो बिनि उनावहाय जों नुनो मोनदों जेब्ला
गथ'आ बेराम जादोंमोन, बिनि बिमानि बिसाज्लाया बेराम जादोंमोन, गिदिर गिथावना बेराम जादोंमोन। बै बेरामनि समावबो बिमाया गावनि बिसाज्लाखौ नागाराखै। जों बे सल'निफ्राय मोन्थिनो मोन्दों बिमाया बेसेबां गावनि गथ'खौ अनो, मोजां मोनो। दुखुनि समावब्लाबो, मोजांनि समावब्लाबो, जेखि समानो जाया मानो मोनफ्रोमबो समावहाय बिमाया गावनि गथ'खौ अनो। अनजाग्रा ख्रिस्टियान गथ'फोर, नोंनो लागै जि बिमाखौ इसोरा होदों, बे बिमाया इसोरनिफ्राय फैनाय, इसोरनिफ्राय मोननाय मोनसे बान्था। बे बिमानि गोरबोआव जोनोम जानाया जोङो गोबां आशीर्बादनि आशीर्बादनि बाहागो। बेयावखायनो जोंनि बिमाफोरनि सायाव जोंनिफ्राय अननाय, जोंनिफ्राय मान, जोंनिफ्राय सिबिनाया थानांगौ। मानोना इसोरनि बोसोनाबो बेखौनो बुंदों। माथाइनि 15:4 ओरैहाय बुंदों, मानोना इसोरा होनदों गावनि बिमा आरो बिफानो मान हो। आरोबाव बे एखे समान बाथ्राखौनो माथाइनि 19:9 ओरैहाय बुंदों, गावनि बिमा बिफानो मान हो आरो नोङो गावखौ बादि गावनि पारापड़सिखौ अन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बिमानो मान होनाया जों साफ्रोमबो बिसाज्ला बिसाजोफोरनि खामानि। बियो मावनांगौ खामानि। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जों गोसोखांनांगोन, जोङो बुजिनांगोन, जों मोनथिनांगोन। आन्ना जार्भिसआ बेसेबांबा बोसोर सिगां आवगायाव बे दिनखौ स्टार्ट खालामदोंमोन आरो बियो बुहुम नाङैनो जाबाय। नाथाय बाथ्राया जाहैबाय, जोङो मे दाननि नैथि रबिबारावल' जोङो गावनि बिमाखौ मान होगोन नामा? बे बाथ्राखौ जों साननो नांगोन। बै रबिबारावल' जोङो बिमानि आथिंखौ जोङो खुलुमगोन नामा? जोङो बिमाखौ बै सानावल' मान होगोन नामा? सनमान होगोन नामा? मानिगोन नामा? बे बाथ्रायाथ' माब्लाबो जानाय नङा। बेबायदि खालामोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे दिनाव सेलेब्रेसन खालामनाया जाहैबाय जोङो इसोरखौ हामबाय होनाय, इसोरखौ बाख्नायनाय। मानोना जों जि बिमाखौ मोनदों, बे बिमानि थाखाय इसोरखौ जोङो हामबाय होनाय आरो बेजों लोगोसे गावनि बिमाखौबो जोङो सिबिनाय। नाथाय जोङो बिमा बिफाखौ मान होनाय जिथु इसोरनि बोसोन, गावनि बिमा बिफानो मान हो होननानै जिथु बुंनाय इसोरनि बोसोन, बे मान होनाया जाहैबाय जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव, दैलि लाइफआव जागोन। नाथाय जोङो नुनो मोन्दों गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफोरा गावनि बिमा बिफाफोरखौ बुयो, गावनि बिमा बिफाफोरखौ सिथारदों, गावनि बिमा बिफाफोरखौ दुखु होदों, गोबां रोखोमनि, जेरावहाय बिमा बिफाखौ सिबिनायखौ नुनो मोनाखै। नाथाय दिनै जों गोसोखांनो नांगोन, बे बिमा सिबिनाय साननि गेजेरजों जोङो गोसोखांनांगोन जोङो मा गोरोन्थि मावदों, माबाफोर गोरोन्थि मावनानै दङ नामा, जेरावहाय जोंनि बिमा बिफाफ्रा, जोंनि बिमाया दुखु मोननानै दङ, जेरावहाय जोङो बिमाखौ सिबिनांगौमोन, जेरावहाय बिमाखौ जोङो आलो आलो दोननांगौमोन, जेरावहाय बिमाखौ जोङो दाव खालामनांगौमोन, बैबायदि जों खालामनो हायाखै नामा? अनजाग्रा प्रियफोर, जों बे दिनाव जों गोसोखांनांगोन आरो बे दिननि गेजेरजों जों मान सनमान होनायनि गेजेरजों, सिबिनायनि गेजेरजों, इसोरखौ हामबाय होनायनि गेजेरजों आरोबाव जोङो मोनसे गोदान सिमांफोरखौ लानांगोन। जोंनि जिउआव जुदि गोरोन्थि जादोंब्ला जोंनि बिमाखौ सिबिनायनि जिथु सान दङ, बे साननिफ्राय जों बिमाखौ आरोबाव सहाय होनो हायो, बिमानि बाथ्रा बायदि सोलिनो, बिमानि खामानखौ लानो, बिमानि बुंनायखौ लानो। जेब्ला जोङो बिमानि बुंनायखौ लागोन, बिमानि परामर्शफोरखौ लागोन, अब्लानो जोङो बिमाखौ सिबिनाय जागोन। नाथाय जेब्ला जोङो बिमाखौ बुगोन, जेब्ला जोङो बिमा बुरैखौ खस्थ' होगोन, जोङो जेब्ला बिमानि बाथ्राखौ लानाय नङा, अब्लानो जोङो बिमाखौ दुखु होयोब्ला जोङो बिमा सिबिनाय जानाय नङा, बिमानो मान होनाय जानाय नङा। दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्टियान प्रियफोर, जायफोरा इसोरनि बोसोनफोरखौ इउटिउबफोराव नायबाय थायो, नोंथांमोना दिनै आंनि चेनेलनि बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो थुलुंगा मोनदों। आरो नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइकखौ होगोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोजां मोनथारदोंब्ला शेयार खालामनानै होगोन भिडिअखौ। प्रियफोर, बिमा सिबिनाया जोंनि खामानि, मानोना इसोरनि बिथोन बियो। सोरबा व्यक्तिनि बुंनाय बाथ्रा नङा, नोंथांनि बुंनाय बाथ्रा नङा, सोरनिबा गोसोनि बाथ्रा नङा, गोरबोनि बाथ्रा नङा, नाथाय बेखौ स्वयं इसोरानो बिथोन होदों, गावनि बिमा बिफानो मान हो होननानै। दा बेयावखाय बेयो मोनसे कामान आरो बे कामानखौ जों साफ्रोमबो गथ'फोरा मावनो नांगोन। दे अब्ला प्रियफोर, जोंनि बिमा बिफा सिबिनायाव, बिमाखौ मान होनायाव जोंहा गोलाव आयुबो दङ, आशीर्बाद दङ। दा बेयावहाय जों बे आशीर्बादखौ लानो थाखाय जोंनि बिमा बिफाफोरखौ मान होनो, जोंनि गावनि बिमाखौ जोङो सिबिनि। दे अब्ला प्रियफोर, केबल मेनि नैथि देवबारावल' जोङो सिबिगोन बे नङा, गासै जिउआव थांना थासान्दि, बे बिमाया थांना थासान्दि, नों थांना थासान्दि, आं थांना थासान्दि, जों गावनि बिमाखौ सिबिनि। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड।